ये आलू 1 किलो दे दो ini phone फैबाय नो लोगोफोर माबोरै दङ नोंथांमोना आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ आं दुगैखांबाय दा नोंथांमोना नुखाबायनो आं जिबो लामनानै होखांबाय आरो दा लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिदोंनो आं मैया जे जों माने मा होनो मोना बे बाजाराव थांदोंमोन ना आंना माने मा होनो बे पेमेन्ट खालामनायाव ग्रसारि दखानाव आरो पेमेन्ट खालामनायाव जायाखै आरो कार्ड पेमेन्ट खालामदोंमोन दा मैया माने मानसि थानायखाय आरो आन्टियाबो होनबाय आन्टिया सिनायखायो आरो दखाननि आन्टिया बुंबाय जे गाबोन होबानो जागोन बिदि होननानै दा ओंखायनो आं दाथ' 11टा जाबाय आरो दा फुंनि दा ओंखायनो आं दा थांनानै दा मानसिबो खम जायोना दा थांनानै माने पेमेन्टखौ खालामहैनोसै आरो आं नैबेहाय बेगखौ लांसै माबा माबि लाबोबाथाय दिगदार जायोना बिदि लानो ओंखायनो बेखौ लांनोसै आरो दिनै आं फार्स्ट टाइम माने मबाइलखौबो लांनोसै जुदि बायचान्स कार्ड पेमेन्ट जायाबा बे पार्कआ मोनफैबाय पार्कआव दिनैबो पार्कथिंसो फैबाय आं लोगोफोर मा होनो आंनाव बारा केस गैया कार्ड पेमेन्ट जाबा मोजां जागौमोन मैयाबो कार्ड पेमेन्टखौनो खालामदोंमोन ओमफ्राय मा होनो जाबा मोजां मोनगोन आरो नङाबा कार्ड पेमेन्ट जायाबा आरो फैसा दिहुननांगोन 850सो नामा जादोंमोन आरो मैयानि बिलखौ आं लादों बेगाव लादों नङाबा आरो माबोरै देखायगोन बेसेबां जादों बेसेबो बावलांगोन ना ओंखायनो आरो पुरा गोथां जाबाय सब बेहाय गोबोरखि होदोंमोन ना बिथिं बारा रज'वाखै गांसोफ्रायनो बिथिं रज'दों इदि नै बेहायनो ब्याम खालामफैयो आरो आबौफ्रा आबैफ्रा आरो दाथ' कर'नानि सम ना बांसिनानो फैयो आरो इमिउनिटि सिस्टेमखौ माबा खालामनो स्ट्रं खालामनो बेहाय पुरा ग्रिन जाना दंना ओंखायनो मोजां नुदों आरो अखा मोनबायना पुरा अखा मोनबाथाय इसोरबो माने नङाबा आरो लेथ्रा जाना थायोना हाद्रि बालाजों दा अखा हानायखाय बेथिंनो सुलना दङ हयस' खालामग्रा उन्दैयाव जों जि बस्था खानानै बे गय बिफाङाव जि गेलेयोमोन आरो दाबो गोसोखाङो उन्दैनि बे मेम'रिफोरखौ आरो दानि गथ'फ्राथ' बारा खालामखाया माइफोरखौ बेनो बानाय जि मोजां मानि प्लेन माबाबो दङ लोगोफोर आं पेमेन्टखौ खालामबाय कार्ड पेमेन्टआनो जाबाय आरो ओंखायनो केस दिहुननाङाखिसै आरो दा आं आरोबाव मोनसे मार्केटाव थांबाय थादों पकेट सि जेराव जों दंमोन आरो आवगायाव बेहाय 1.5 बोसोर दंमोन दा बेहायथ' फैनाया 1.5 बोसोर जादों आरो दा आंना सिन्दुरा जोबदों दा बेखौनो लायनो थांगासिनो आरो बे माने जोंनि बे खाथियाव सब दङ हस्पिटाल ओमफ्राय जिनि दखान माबा माबि सब दङ आरो रेस्टुरेन्ट ग्रसारि सब मार्केट सब दङ नाथाय कस्मेटिक्सनि दखान बारा मोननो थाङा आरो एसे खम जायो दा जों जेराव आवगायाव दंमोन ना पकेट सियाव बेहाय गंसे दङ आं सिनायो आरो दा बिसोरबा खुला दंना गैया नायनोसै खुलाबा मोनगोन आरो जेबो नाङा अनलि सिन्दुरल' नांगौ आरो दा थांबाय थानोसै लोगोफोर दिनै मैया अखा हाबाथ' थान्दामोन दिनै सान्दुं गोसाथार जि गरम सब लामाया दा सानसौना खालि आरो बिदिनो बेहाय माने मा होनो मानसिफ्रा जेनेबा दिल्लीयाव बिदि दंफां लाइफां गैया होनना सानो दङ नाथाय माने मेरला दङ माने गुबुन माने मा होनो जायगानि रुजुनायाव दंखायोनो दिल्लीयाव मेरला बिफां लाइफां दङ थेवबाबो माने मा होनो बोथोरा एसे बोरैबा ना ओंखायनो एसे गरम जायो आरो थेवबाबो गुबुन इयारनि माने रुजुनायाव बा कम्पेयार खालामनायाव आरो कम्पेरिजनाव बे बोसोराव बांसिन अखा हादों आरो दा लोगोफोर थांबाय थानोसै आं दखानाव दा नै लोगोफोरा पकेटसो मोनफैबाय इथिंबो बिदि पार्क दङ आरो बेफोरो जि मोजां न' माने मा होनो बेहाय पकेटसो दङना बेहाय पकेट ए पकेट बि पकेट सि पकेट डि बिदि दङना दा मोनफ्रोमबो गंफा पकेटाव गंफा बिदि पार्क थाखायो आरो बिदि बयबो वाक खालामनो बा रिफ्रेस जानो आरो बेहाय बिदि थाखायो आरो दा आं नै मोनफैबाय हाबनोसै बिथिं पार्किंनि पुरा गिदिर जायगा दङ आरो बिथिं आलु माबा माबि लानांगौ लाहैनोसै र' सिन्दुरखौथ' मोनखायाखै सिन्दुरनि दखाना बन्द दा बे सबजी लाहैनोसै आरो ये आलू किलो कितने का है? हाँ जी किलो आलू है 30 रुपये 30 भैया 1 किलो देना आलू और टमाटर हाँ टमाटर 60 कम नहीं हुआ नहीं अबे ये 25 रुपये नहीं दोगे क्या आलू 65 रुपये का 25 बताए
टमाटर का इतना ज़्यादा भाव हो गया ना। हाँ लोगोफोर आलु आरो माबा टमाटर लानोसै टमाटरा बिराद दाम गोसा 60 रुपिस आरो केजि आधा किलो लानोसै कोई बात नहीं ये आलू 1 किलो दे दो और प्याज कितने का है भैया किलो प्याज भी 30 रुपये वो भी 1 किलो प्याज भी ये थोड़ा मीडियम साइज का डालना इतना बड़ा बड़ा नहीं चाहिए ऐसा दे दे देखो हाँ कोई बात नहीं मीडियम दे हाँ ज़्यादा बड़ा बड़ा होने से ना कुछ सब्जी में ज़्यादा हो जाता है हाँ ऐसा अच्छा है हाँ आधा किलो होगा हाँ लोगोफोर आं सेन्दुर लायनो थांनाया दखाना बन्दना सेन्दुर मोनाखिसै ओइखौसो मोनफैबाय ओइखौसो मोनबाय जाबोर गारग्रा बे दखाना बे माने बे कस्मेटिक्सनि दखाना बन्दमोन ना आरो जोंनाबो नैबे जाबोर गारग्रा गाज्रि जादोंमोन ओंखायनो खाथियावनो इदि दखान दङ इउटेन्सिल्सनि आरो दा ओंखायनो लाबोबाय आरो 30 राङाव आरो जोंना आवगायनि आइनि बिराद गोबाव जाबायना बियो नैबे इनि गाज्रि जादों थिक होजाया आरो जों जाबोरफ्रा ओंखायनो बेखौ गारहरनांसिगोन दा नैबेखौ गाबोननिफ्राय बाहायनोसै आरो फैसाफोरखौबो सुनानै दोनखाबाय सेनिटाइज खालामनानै आं गावबो सेनिटाइज खालामना लाबाय बिराद दै गांदों लोगोफोर दै लोंसै दे बाहेरनिफ्राय फैबाथाय फैबाजे सेनिटाइजार लगायनाय जायो बेनिफ्राय लाबोनानै सबखौथ' जेनेबा दाथ' जि सबजि लाबोदोंना सबजिफोरखौ बाहेरायावनो दोनगोन दाथ' सोखाया इफोरखौ मोनाबिलियावसो बेलासियावसो सोना दोनगोन आरो फ्रिजाव माने माइन्डनि सेटिसफेक्सननि थाखाय आरो बेयो गावनि गोसोनि माने खुसिनि थाखाय आरो बेखौ दोनो आरो बिदिनो नङाबा आरो माबा मोनसे माने नांदोंबा बिदि नांबाय थायोना लोगोफोर आं मा होनो निमखि बानायगासिनो बे लोगोफ्रा फैगोन ना इसोरथ' बे निमखिखौ मोजां मोनो ना आं बानायनानै इसोरखौ जाहोयो माने मोजां मोनो आरो ओंखायनो बिदिनो निमखि बानायगासिनो आरो दा आं बानायखांबाय दा नैबे बिथिं आरो आं नै हटेलनि बायदि इदि फिसा फिसा बानायदोंमोन आरो इनि जादोंनो फिसा फिसा बानायनायदोंमोन आरो गिदिर गिदिर जे निमखि बानायना इखौनो इदि फिसा फिसा सिस्टेमनि बानायनायदोंमोन आरो बिथिं जाबाय आरो नैबे आंथ' अलरेडि आवगायावथ' आं निमखिनि रेसिपिखौ होदोंमोन ना माबायदि निमखि बानायनांगौ आं माने हासबेन्डनिफ्राय सारप्राइज होनाय बिदि होनाय दङना भिडिअआव मेन टाइटेलाव बेखौ नायबानो नोंथांमोना माने मिथिगोन आरो माबायदि बानायनांगौ लोगोफोर आं अफिसनिफ्राय मोनफैबाय बेनिफ्राय जोंनि लोगोमोनाबो मोनफैदों बे बाजाराव दोङो जोंबो बेयावनो बाजाराव थांसै आरो बेदर लायनांगौ बोरमा बेदर जाग्रा लोगोफ्रा फैदों माने बे दाख्लै संना जाहोदोंमोन ना बे सेटिसफाइड जायाखैनो आरो बेनिखाय दिनै आरो बोरमा बेदर जाहोगोन इसोरखौ दा लांनो थांनोसै बोरमा बेदरबो लाबोगोन बेनिफ्राय नै फन फैबायनो बिसोर मोनफैबाय मार्केटाव दोङोनो जोंबो थांबाय थादों आरो बाजार खालामनो थाखाय बोरमा बेदर लाबोनांगौ बेनिफ्राय माहाय दाउ बेदरबो लाबोगोन आरो लोगोफोर आं दासो आरोबाव नुजाबाय नोंथांमोननि सिगाङाव बुंदोंमोन ना जोंनि लोगोफ्रा फैगोन होननानै आलासि दा बिसोरनि थाखाय दिनै आं माबा बानायबाय आरो बिथिं एनै चिकेन बानायबाय इसोर जाबायनो इसोरो ओमफ्राय नैबेहाय बानायदों दालि नैबेहाय ओंखाम आरो बिथिं आलु फ्राय पनिरबो बानायगोन सानदोंमोन आरो सासे लोगोआ फुजाया माबा जाया आरो दिनै माने मा होनो नन भेज जाया ओंखायनो पनिर बानायगोन सानदोंमोन जालानो आरो पनिर दंखायो आलुखौनो फ्राय खालामबाय आरो बिसोरो पुरा टिभि नायनायाव बेस्थ' जाना दङ आं दासो रेस्ट मोनबाय बिसोर फैनाय लोगो लोगोनो बानायबायबो आरो माने बोरमा बेदरबो लाबोदों नाथाय गाबोनसो जागोन आरो सानाव दा दिनै दाउ बेदरजों जासिगोन आरो बिसोरो दा माबा माबि मा होनो बेखौ बे फुजिया माबा माबि जाबाय थादों आरो टिभि नायगासिनो दा लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअआव बाय बाय